जालांला बिनानाव दासान्दि बहायबा जालांसै दे बिदिब्लालाय आदा आं ओंखामखौनो दासो संनो नागिरदोंमोन दे थाथ'खौ बिनानावा आं औ जागोन दे आदा आयं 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 देरहासार सफैबायमोन औ सफैबायमोन आयं दे आयं बै न'थिं मैगं गायनाय दं बेवहायनो हाग्रा रज'नाय बेखौनो एवस्लायहैनो थां आयं जागोन दे आयं हा आयं हौवालाय बहाथो थांदों आयं बियो हाथायावसो थांदों ए आयं आं बिदिब्ला खामानिखौ मावहैजेनसै दां दे थां आयं मावहैदो थां जागोन दे आयं साहाखौ न'आवनो लोंहैसै फैदो मायंआबो सफायखाबाय र' आयं बे एसेखौ सावजोबनो हांसै आं दे जागोन दे आयं बेखौ सनखांजोबबानो फैदो औ जागोन दे आयं आं थांगासिनो नै बिमा मा जाखो जोंहाथ' मैगं बारिनि हाग्राखौ फुनांगौमोन आवसाव बोरायदोंबाथ' जाखाया आंखौलाय बहाथो आवसाव नुलायखो नोंलाय नुवाखै आयं देरहासारा फुङावनो फैनानै हाग्रा सफैनायखौ नुवाखै नालाय बेखायनो सोंबाय आरो दे आयं जिरायदो जागोन दे आयं हा आयं देरहासार न'खरावलाय दासान्दि माबोरैथो दं जोंनालाय बिदिनोसै आरो आयं माथो बुंबावनो दे नै आयं साया लोंदो जागोन दे दे लोंदो आयं साया गुसु जासिगोन जागोन दे आयं दे आयं दाबो जेबो नङा संसाराव उजिबाय जेब्ला सुखु दुखुखौ लाखानांगोन सोरनिबा जिउआव सुखु सोरनिबा जिउआव दुखु बेखौ रावबो बिनानै लाया आरो सिफायनोबो हाया बियो इसोरनि माया गेलेनायसो थेवबो आयं गोसोआव दुखु मोनो आंनि बिनानावनि इयुनखौ साननानै गोसोआ हमथानो हाया जायो आंहाबो जोनोमगिरि बिमा बिफा थानाय मोनब्ला आयं देरहासार थांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांनानै गोसोआव दुखु दालाबोसै थां बिमा बै आंनि लंपेन्ट सिपियाव मानि बेगनिफ्राय 500 रां दिहुननानै आयंनो लाबो र' लायनि आं न' आयं राङा नोंसोरनि बेबायदि हेफाजाब होनायखौ आं माब्लाबा बावगारनो हानाय नङा आयं जेबो नङा दे आयं जिउआव माबाफोर गोनांथि जायोब्ला जोंनो खबर हरबानो जाबाय जों अराय नोंसोरजों लोगोआवनो दंफायो जागोन दे आयं आं थांथ'नोसै खोमा दे आयं थांदो होमबालाय औ दे थाथ'दो आयं मोना जागोन दे आयं थांदो देंखो बिनानाव बिनानाव आदा मोनफैबाय औ सफैबाय माथो ओंख्रि संखो बिनानाव जेबो गैयाहाय आदा ओंख्रियानो आलु बाथोनसो बानायना दोनबाय आं
बहाथो ओंख्रि मोनबाय थानो बिनानाव थां ओंखामखौ खुरैदो आं आथिं आखाइ सुनानै लानि जागोन दे आदा बिनानाव दिनै नोंनो दखानाव मैगंखौ लादों जागोन दे आदा हाराङालाय बहाथो दङ बै आं उन्दुनाय खर' सुखुमावनो दोङो थां बिनानाव लानानै दे बिदिब्लालाय आदा आं थांनोसै जाबाय देंखो बहा थांनो आं दखानावसो थांनो ओंखारदों अलंबार देंखो आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनोसो दंमोन मा बाथ्रा अलंबार आं गिनायसो मोनबाय देंखो आं नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामनोसो सानदोंमोन अलंबार नों मा बाथ्रा बुंखो आं माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा देंखो नों जेखियानो बुङाबानो आंनि गोसोआ खालि नोंनिसिमल' अलंबार नों बे संसाराव आंखौल' मोननो हास्थायखो नोंनि थाखाय बे संसाराव सिख्लानि आंखाल जाबाय नामा आइ एम सरि अलंबार आंहा सम गैया आं थांनोसै दखानाव देंखो आंनि गोसोखौथ' बुजिनो नाजा प्लिज अलंबार आंखौ निमाहा हो आं बेफोरबायदियाव गोसो गैया आइ हेड लाभ आं थांनोसै देंखो सफैबाय बिनानाव हामाथो एफा गोबाव जायामोन नोङो आदा हाबाब दोनलै बिनानावलाय मानो एफा खुसि मा जाना फैदों दे मा जाखो मादै सासेल' बिनानाव होननानै बांद्राय दावन आंनि बिनानाव मा गोरोन्थि मावखो मादै मा गोरोन्थि मावखोसो बुंबावदों बा बिदायाबो मिथिनानैबो मिथिबायदि लाइसो होबावो मा मादै आं बाथ्राखौनो मिथियाब्लालाय आं बोरै बुजिनो आंनि बिनानावलाय माथो गोरोन्थि मावमारदों। नोंनि बिनानावा आंनि फिसाज्लाखौ मोजां मोनदों मा नों बेखौ मिथिया नामा? '
हाबाब मादै आंथ' बे बाथ्राखौ माब्लाबाबो मिथिया आरो आंनि बिनानावथ' आंनि सिगाङाव फंसेबो बाथ्रा खिन्थियालासिनो थाफेरा आरो आंनि बिनानावथ' बेबायदि जानो हाया नुनायावसो नोंनि बिनानावा नम्र नाथाय सिं सिं जोबोद गाज्रि आखलनि गलदिगारसो मोजाङै सामलायनोबा सामलाय नोंनि बिनानावखौ मादै बेबायदि नंखाय बाथ्राखौ मानो बुंखोनो आरो बाथ्राखौ मिथिनानैबो नंखायसो बुंबावदों हे आंनि बिनानावहाबो आइ आफा थानायमोनब्ला आं दिनै बेबायदि बुंजानो गोनां जानाय नङामोन हे इसोर बे जोनोमाव आं मा खाफाल लानानै उजिफैखो आदा मा सानहाबबाय थाखो बिनानाव आं नोंनियाव फंसे बाथ्रा सोंगौमोन नों बाथ्राखौ माब्लाबाबो नंखाय दाबुं मा बाथ्रा आदा प्रमिस आं माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा नोंनि अनगा आंहा सोर दं नों अलंबार होननाय सेंग्राखौ मोजां मोनो नामा ओहो आदा नाथाय नों बे बाथ्राखौ मानो सोंखो नों थार खोथाखौ बुं बिनानाव आं थार बाथ्राखौनो बुंदों आदा अलंबारासो आंखौ मोजां मोनो आं अलंबारखौ मोजां मोना नों बे बाथ्राखौ मानो सोंखो आदा गावनि असे बिनानाव बुंनाय बाथ्राखौनो फोथाया नामा नों आदा मानो फोथाया जानो बिनानाव दहाय आं लामाथिं बेरायनो थांनायाव अलंबारनि बिमाया आंखौ गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनानै हरदों आरो नोंखौ अलंबारखौ मोजां मोनो होननानै बुंदोंमोन आं सानखादोंमोन आंनि बिनानावा माब्लाबाबो बेबायदि जानो हानाय नङा देंखो बिनानाव जों जाबाय गोरिब मानसि बिसोर जाबाय धोनि मानसि बिसोरनि बाथ्राखौ दा खोनासं जागोन आदा आं रावनिबो धोनिनि फिसाखौ गोसो थोआखै आदा नों आंनि थाखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंजानांगौ जाबाय नोंनो आंनि बिमा बिफा नोंनि अनगा आंहा सोर दंबावो आदा नोंनो आंनि अनसुला औ बिनानाव आंहाबो नोंनि अनगा सोरथो दंबावो जाबाय बिनानाव दा गाबसै इसोरा अनोब्ला जोंबो सानसे समाव देरहासार जागोन बिनानाव